आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। गभर्नमेन्टनि सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रां सोनायनि डेटनि मोनसे बिग आपडेट लानानै फैबावदों। जानो हागौ नोंथांमोना दाख्लैबावै नुखांबाय, नैबे आसाम गभर्नमेन्टआ बिजनेस मावनो सोनाय 10,000 रां, बे 10,000 रांखौ आसामनि मोनफ्रोमबो समस्ति वाइसआव रां हरनायनि मोनसे डेटा फोसावनानै होदों। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों आसामनि मोनफ्रोमबो समस्ति वाइसनि डेटाया दं। नोंथाङा बबे मान्थआव मोननो हागोन, नोंथाङा बेयाव नायनानै रोखा जानानै लानो हागोन। महिला उद्यमिता अभियान स्किमनि नोंथाङा बे रांखौ बबे मान्थआव मोननो हागोन, नैबे डेटानि जोहैनो नोंथांमोना फाइनाल 10,000 रांखौ मोननो हागोन। दाख्लैबावै आं नोंथांमोननो बेनि भिडिअखौ लाबोखांबाय। दिनै आं नोंथांमोननो जोंनि BTR आव बबे समस्तियाव बबे मान्थआव नोंथांमोना महिला उद्यमिता अभियान स्किमनि फाइनाल 10,000 रांखौ मोननो हागोन, बेनि आपडेटखौ लानानै फैदों। नैबेयाव गोबां फिसा फिसा आखरै होनानै दोनदों, SMS रावै बेयाव होनानै दोनदों। बेनिखायनो आं नोंथांमोननो स्पेसियेल मोनसे भिडिअ लाबावनायनि बाथ्रा बुंदोंमोन। दाख्लैबावै आं नोंथांमोननो खोथा हरनो हायाखैमोन। दिनै आङो जोंनि BTRनि समस्तिफोरनि डेटाखौ लानानै फैदों। BTRनि बबे समस्तिया बबे मान्थआव महिला उद्यमिता अभियान स्किमनि फाइनाल 10,000 रांखौ मोननो हागोन, बेनि आपडेटखौ लानानै फैदों। जुदि नोंथाङा दासिमबो मिथियाखै, नोंथाङा बे महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांखौ जुदि नोंथाङा BTR आव गोग्लैयो, बबे मान्थआव नोंथाङा बे 10,000 रांखौ फाइनाल मोननो हागोन, जोङो दिनैनि नैबे भिडिअनि जोहै नायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो नायगोन। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों SMS रावै लिरनानै होदों। गोबां फिसायै बेयाव लिरनानै होदों, जेबो सिनाया। आङो स्पेसियेल मोनसे बेखौ लिरख'नानै लादों जोंनि BTRनिखौ। जोङो दानिया नायदिनि बबे मान्थआव नोंथाङा बे महिला उद्यमिता अभियान स्किमनि रां 10,000 रां बिजनेस मावनो सोनाय 10,000 रांखौ नोंथाङा मोननो हागोन। दानिया नैबेयाव मोनसे आङो लिरख'नानै लादों। नैबे दहायो नुनाय, नोंथाङा स्क्रिनाव नुनाय मोनसे आसाम गभर्नमेन्टआ लिस्ट फोसावनायनिफ्राय बेखौ जोंनि BTRनि समस्तिनिफ्राय आं नोंथांमोननो खोथा हरगोन। BTRनि समस्तिफोरा बबे मान्थआव मोननो हागोन बे रांखौ नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों। महिला उद्यमिता अभियान 10,000 रां आसाम गभर्नमेन्टआ फाइनाल बे रां सोनायनि डेटाखौ फोसावदों। दानिया जोङो नायगोन। गिबियावनो आसामनि नैबे टंला समस्तिया डिसेम्बर मान्थआव मोननो हागोन। डिसेम्बर 2025 आव नोंथांमोना मोननो हागोन, जाय बिथांमोना टंला समस्तियाव गोग्लैयो। बाक्सा समस्तिया बियो जानुवारियाव मोनहैगोन 2026। जाय बिथांमोना बाक्सा समस्तियाव गोग्लैयो, नोंथांमोना खिन्थु जानुवारि 2026 आवसो महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांखौ मोननो हागोन। आरो नैबे थामथियाव उदालगुरियाबो जानुवारियाव मोनहैगोन। नोंथांमोना बेयाव नायलांबाय थाबानो जाबाय, बेखौ स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय। आरो चिरांनियाबो जानुवारि 2026 आव मोनहैगोन महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ। सिडली बिधानसभा बिभागनिया सिडलीनियाबो जानुवारियाव मोनहैगोन। आरो नैबे बावखुंग्रियाबो जानुवारियाव मोनहैगोन। आरो दतमायाबो जानुवारियाव महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ मोनहैगोन। दानिया जोङो नायबावगोन क'क्राझारनिया मोनगोन जानुवारियाव। क'क्राझारनियाबो जानुवारियाव मोनहैगोन। गोबाव सम दंबावो, नैबे जानुवारियावसो मोनहैगोन 2026। गरेस्वर समस्तिया डिसेम्बर 2025 आवनो मोनगोन। जाय बिथांमोना गरेस्वर समस्ति गोग्लैयो, नोंथांमोना डिसेम्बर 2025 आव मोनहैगोन। नैबे तामुलपुरनियाबो डिसेम्बराव मोनगोन, नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। बिजनियाबो मोनगोन, डिसेम्बरावनो मोनगोन। आरो नैबे गसाइगावआ नभेम्बराव मोनगोन। नैबे गसाइगाव समस्तिया नभेम्बराव मोननो हागोन।
नैबे भेरगनआबो नैबे डिसेम्बराव मोननो हागोन आरो माजबातआबो डिसेम्बराव मोननो हागोन। नोंथांमोना बेबायदि नायबानो जाबाय आरो थालांदोंबा नोंथांमोना खोथा हरबानो जाबाय। आङो भिडिअ लाबावगोन बबे समस्तिनिया बिटिआरनिया थालांखो नोंथांमोना खोथा हरबानो जाबाय। बे नोंथांमोना डेटा हिसाबै नोंथांमोना मोननो हागोन। आङो बेखौ नैबेनिफ्राय लानाय जादों। नैबे डेटानिफ्राय आं बेखौ कालेक्ट खालामनाय जादों। मानो होनोब्ला बेयाव SMS रावैसो लिरनानै होदों, जोबोर फिसा फिसा आखर नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों। बेनिफ्रायनो आं जोंनि बिटिआरनि समस्तिफोरखौ बासिनानै दिहुनदों आरो नोंथांमोननो बर' रावै आपडेट होदों। जाय बिथांमोना महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ खालामनानै दोनदोंमोन। जुदि नोंथाङा बिजनेस मावनो 10,000 रां सोनायखौ नेबाय दंमोन, फाइनेलि नोंथांमोना नैबे आं खोथानाय दहायनि डेटा हिसाबै नोंथांमोना महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांखौ नोंथांमोना मोननो हागोन। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। नोंथाङा बे 10,000 रांजों नोंथाङा बिजनेस मावनांगोन। बिजनेस मावनानै जुदि मोजाङै जुदि नोंथाङा बिजनेसखौ फेदेरनो हायो आरो नोंथाङा इयुनाव आसाम गभर्नमेन्टनिफ्राय नोंथाङा रां मोननो हाबावगोन। 25,000 आसाम गभर्नमेन्टनिफ्राय होबावनायनि बाथ्रा बुंदों। नोंथाङा नैबे 10,000 रांजों मोजाङै जुदि खामानि मावनानै देखायनो हायोब्ला। किन्तु नोंथाङा दा सम थानायावनो मोनसे इम्परटेन्ट खामानिखौ मावनानै लानांगोन। बेनो जाहैबाय रां सोनाया किन्तु DBT सिस्टेमनि जोहैसो पर्टेलाव लिरनाय दं। डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार DBT सिस्टेम बुङो। बेखौ आं नोंथांमोननो आपडेट लाबोबाय दं। नोंथाङा गावबा गावनि बे आदारखौ बेंकजों लिंक खालामनानै लानांगोन। जुदि नोंथाङा बे DBTखौ एक्टिभ बानायनानै लाया, नोंथाङा किन्तु रां सोब्लाथाय रांखौ मोननाय नङा। नैबे DBT सिस्टेमनि थ्रुयै किन्तु रां सोयोब्ला नोंथाङा बे स्किमनि थाखाय सिलेक्ट जादोंब्लाबो रां सोबाथाय नोंथांनि राङा बेयो नांथानानै थागोन, नोंथांनि बेंक एकाउन्टसिम फैनाय नङा। बेखायनो नोंथाङा सम थानायावनो नैबे DBT सिस्टेमखौ चेक खालामनानै नायबानो जाबाय। बेखौ मबाइलावबो हायो। आङो बेनि सायाव गोबां भिडिअ बानायबाय। नोंथाङा भिडिअआव थांनानै नायनानै नैबे DBTखौ बोरै चेक बानायो बेखौ नायनानै नोंथाङा गावबा गावनि मबाइल फनावनो नायनो हायो। बेखौ नायनानै जुदि इनएक्टिभ नोंथांनि DBTआ जानानै दं, नोंथाङा बेखौ बेंकआव थांनानै एक्टिभ खालामनानै लानांगोन। अब्लासो नोंथाङा महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांखौ नोंथांमोना मोननो हागोन। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। फाइनेलि नोंथाङा महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ नैबे डेटानि हिसाबै लोगोसे मान्थनि नैबेयाव डेटानि हिसाबै नोंथांमोना रांखौ मोननो हासिगोन। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। शेयार खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ।